hello sonaफोर माबायदि दं नोंसोरो वेलकम बैक टू माय चैनल janalinijiu गासैखौबो बराय हरबाय बिराद हेपी बिराद गोबावनि उनावहाय दिनै गोसो सिंजों हेपी जादों ओमफ्राय बेखिनियाव गासिबो नोंथांमोननि अननाय ओमफ्राय सपोर्टनि थाखाय गोरबो सिंनिफ्राय हाजासे साबायखर बावो नोंथांमोननि सपोर्ट ओमफ्राय अननायनि थाखाय ओमफ्राय आं दिनै जेबो रेसिपि शेयार खालामा जस्ट नोंथांमोनजों आंनि हेपिनेसखौ शेयार खालामनो होननानै भिडिअखौ आङो बानायबाय होमब्ला आङो मानि थाखाय बिराद हेपी बेखौ आं नोंथांमोनजों दसे उनाव शेयार खालामगासिनो दङ बिदिब्ला विदाउट टाइम वेस्टिं जोङो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै आङो हानो नागिरदों आमलुखौ दाखालैनो आइया लाबोनानै दोनफैनाय ओमफ्राय अखा जोंनिथिं हाबाय थानायनि थाखाय आमलाखौ हानो हायाखै आङो ओमफ्राय दिनै बासि हानांसिगोन मोजांखौ मोनसे साफाखौ बासिनानैहाय आराम सुसिगोन साफाखौ सब हामा जाजोब्बाय बिराद मोजां मोनो अखायानो गारासैना अखा हाबाय थानानैनो बिदि जालांजोब्बाय बेखिनिखौल' मोनबाय जोङो ओमफ्राय बाखिखिनिया हामा जाजोब्बाय हामा जाजोब्बाय नामा मा जादों एसे रागा हे मानि एसे रागालाय गथ'आलाय ओइ गुलु मा एसे रागा माखो मा बिलेक मा बिलेकखो मा बिलेक अ बिले बेखौनो बेलेग होनबाय थानांगौ बेरे होननो हाया जाम्बा हाय होनहर गासैखौबो दे हाय लोगोफोर होनहरलाय बा लोगोफोर बिदि खालामो नामा माखौ बिदि खालाम नामा नोंनि गारायखौ खोन्थालाय लोगोफोरा नायगोन खोमा अबे मा जानाय नों खोन्थाना हो दे मा जानायमोन हो बाबा मा जानायमोन गाज्रि जाजोब्बाय मैखुन बेरजोब्बाय नाय खायसे मोजां ओमफ्राय गारहैनोसै आं बेखौ आंनि डास्टबिनाव ओमफ्राय आं मोनसे खोथा शेयार खालामबावनि र' आं बेवहाय बानायगासिनो हासार थांनाय बोसोराव बिदिनो बानायदोंमोन आङो ओमफ्राय बिराद मोजां रिजाल्ट मोनदों ओंखायनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो नागिरदों बे खोथाखौ बेफोराव बिबार गायजोबदोंमोन बेफोरो दा एकदम हामा जाजोब्बाय दाथ' सिजन नङाना बिबारनि ओमफ्राय दा सिजन जासिगोन ओमफ्राय बेनि हासारखौनो आं इउज खालामगोन ओमफ्राय बेखौबो नोंथांमोनजों शेयार खालामगोन आं सासे बिनानावनिफ्राय सोलोंनानै फैदों जेब्ला आङो सिमेन्ट सापरियाव शुटिंनि थाखाय थांदोंमोन बेवहाय सासे बिनानावा खिन्थादोंमोन आरो जे बिदि नोङो मैगं थाइगंनि माने बिगुरफोरखौहाय जानला मानला गारालासिनो एकदम हायै लाबै बिदि डास्टबिनावहाय जमा खालामनानै दोनसाय ओमफ्राय 6 मान्थ 5 मान्थ बेफोरबायदियावहाय हासार जायो आरो होमबाना बिदिखौ बिबाराव बाहायनो हायो बिराद मोजां हासार जायो होननानै ओमफ्राय आङो फैनानै शुटिंनिफ्राय फैनानै ओमफ्राय ट्राइ खालामदोंमोन आरो बिबारखौ गायनो मोजां मोनखायो नालाय आङो ओमफ्राय नंमारगौ बिराद मोजां हासार जामारदोंमोन आरो बेखिनियावहाय बिबार गायजोबदोंमोन ना ओमफ्राय दाथ' सिजन नंला ओमफ्राय दा जोङो बानायफिनगोन सिजन जासिगोन दा ओंखायनो आं बेवहाय हासार जमायगासिनो ओमफ्राय नोंथांमोनाबो बानायनायसाय बिदिहाय ओमफ्राय बे बुस्थुखौ डास्टबिनखौ अखा हानाय जायगायाव दोननाङा ओमफ्राय नायदो बिराद दुस्त खालामगासिनो बियो अखा हानाय जायगायाव दोननाङा नङाब्ला अखाजों सुस्र' लांजोबनानै ओमफ्राय उनाव बेवहाय दै जमा जानानै हासारा जानाया नङा ओमफ्राय जमा खालामनानै एसे सेफ जायगायाव दोन जाहाथे दै फैनाङा ओमफ्राय नाय बिथिंजाय बिराद साफा हासार माबा जायो आरो ओमफ्राय आङो इउसफुल जागोन होननानै नोंथांमोनजों शेयार खालामबाय बेखिनिखौ ट्राइ खालामनायलाय आंबो ट्राइ खालामदों ओमफ्राय उनाव बेनि हासारजों जों जेथिया बिबार गायगोन होमब्लाना शेयार खालामगोन आं बेखौबो ओमफ्राय नै बेखिनिखौ आङो बासि साफा सुनानै लाबाय ओमफ्राय सोर आमलाइखौ जानो मोजां मोनो आंनो खिन्थाहरबानो जाबाय ओरैनोथ' आमलाइखौ जानो नांगौ गोथाङै जिखुनु जाया मानो फोराननानै आरिनानै खारन सि भिटामिन थायो खानायनि थाखाय मोजां स्किननि थाखाय मोजां आं बांद्राय गोथाङै जानो मोजां मोना ओमफ्राय उनाव आं मोनसे सिस्टेम खालामनानै जायो दा आं बेखौ नोंसोरनो खोन्थानो नागिरदों माबायदि बानायनानै जायो आङो बेखौ आं फिसा हाजोबगोन आरो ओमफ्राय हानोसै नायलांबाय थाबानो जाबाय जागोन ना गोथावथार ना ओमफ्राय आं जागोन होननानै बुङो खालामो ओमफ्राय उनाव जायो बिसोरो गासिबो ओरैबायदि जायो माने बेखिनिया आं बेनिख्रुइथ' बांसिनानो बानायखायो आमलाइखौ सिजोनावहाय
ओमफ्राय मास माने सप्तासेबो नाङा जोबनायाव ओरैबायदि जायो बानायनाया आं खस्थ' खालामनानै बानायो ओमफ्राय जानाया बयबो जागोन ना बा एबार जोङो रावखौबो जानो होआ हानोसैहाय ना बा नों गोजा हमना लाबाय थादे आं हागोन ना इहाय दोनजोबनोसै ना दै थाबाबो जेबो नङा खारन जों बेखौ हरसेहाय ओरैजाय संख्रि लगायनानै माबाना दोनगोन ना होमबाना बेहाय संख्रिया हाबलांजोबगोन ओमफ्राय फ्रेस बा मोजां बे एसे लथ्रायबाय सान्दुंखौ नेयैनो थाबाय ओमफ्राय बिदि फिसा हागोन आङो केक नङालै आबा इयो संख्रैयो केक जानोनो दा दखानाव थांनानै जाहैगोन र' नाबा केक दे अ केक Suna? Sura, mamiya Suna? Mama Suna, cake Suna. Oh, cake Suna. Cake. Enggak no? Oke. Baru cake Suna na jangan. Nengah ABCD furaygın ha furaya? Furaygın. Konse furaynan खोन्थालाय? ABCD. ओमफ्राय इखिनिल' मोजाङै मा? इखिनिल'? Oalah. Ikhniल'. Oayaलाय oaya? Oaya. फरायदो. आङो हागासिनो दा गोलैलांगोन आरो जे बिदिहाय फिसा हानांगौ बेखौ बांद्राय फिसाबो नङा नङाबा फोराननायावनो फिसासो जालांगोन ख्रेब एसे गिदिरखौनो दोननांगौ होमबाना आङो बिराद जायो बिदिखौ संख्रै होनांगौ संख्रै ओमफ्राय गेसावखौ हाफ्रु गारनांबाय आङो गेसाव गोजा सान्दुंखौ नेयैनो सेस जालांबाय ओमफ्राय गाबोनबो जुदि सान्दुं गैयाबाथाय जाखाया बे बुस्थुआ माने माबाजोबो मुसिजोबो होमबाना आं मोजां मोना जानो माने बोरैबा मोनो दा जाबाय बेखिनिया हाखांजोब्बाय आङो बिदि फिसा हानानै ओमफ्राय दा संख्रि होसिगोन बेवहाय दा बा होदो संख्रिखौ औ दे माबार दे हो माबार इसेल' नङा बुरजा होनांगौ आखाइजों हर आं हरनि संख्रिखौ बुरजा हो दे एसे बांद्रायबो नङाबा गोबाबथार जागोन ओमफ्राय बिदि मिक्स खालामजोबगोन जोङो बुस्थुखौ बिदि नांला संख्रि नांला संख्रि जासै दांनांला नोङो इखौ उख्राया नायलाय जाबाय दे संख्रि ओमफ्राय बेखौ मा खालामगोन आङो खोबनानै दोनगोन बेखौ हरसे खोबनानै दोनगोन ओमफ्राय गाबोन सान्दुं गोसा जाबाथाय फोरानगोन साननै सानथाम फोरानगोन ओमफ्राय उनाव भयामाव माने साननै सानथाम बेखौ फोरानगोन माबा सुट खालामबाय थादो ओमफ्राय उनाव नैबे जाबाय दा जोंना बेयो ओमफ्राय बेखौ हरसे बिदिनो खोबनानै दोनगोन आङो माने बेहाय एसे दै ओंखारगोन ना ओमफ्राय संख्रियाबो हाबनांगोन बेवहाय ओंखायनोथ' आं बेखौहाय हरावहाय बिदि आरामसे खोबनानै दोनगोन माबा मोनसे बासनजों बिदिबाबो जायो ओमफ्राय खोबनानै दोनसिगोन आरो बेखौ ओमफ्राय खोबनानै दोननानै गाबोन सान्दुं गोसा जाब्लाथाय बेखौ फोरानगोन आङो साननै सानथाम मोजाङै फोराननांगौ बिनि उनाव भयामाव सोनानै दोननानै जाबाय थाबानो जाबाय दोननोसै आं बेखौ जाबाय बे जोंना सिम्पोल जेबो गैया आं बिदि खालामनानै जायोखाय मोजां मोनोखाय नोंथांमोनजों शेयार खालामदों बाखिथ' जेबो गैया बेखिनियानोसै इउटुबार जानोसै नोंबा हाय गाइस आङो मा नों नामा मा नाम खोन्था Gusumutari? Zerik Gusumutari han? Ayo nang bawa Zerik nang nama. Gusumutari lo. Oh, lo? Donen saya kai suin saya bedi udah nang tamu dong. Ani evidence ko share kalau dong onse. Ompray dah. Aku surga doai. Doai nu bukan dengan amlang di birat happy. Orang tu birat happy. Ompray mana happy? Beko nang sering mitin lu bikin lu beko. Saya ambil birat kesana lu bikin karena halang. Ompray dana. Dan yes. Googleadsense सफैबाय जोंना ओमफ्राय बिराद गोबाव नेनांबाय बेनि थाखाय मनेटाइजेशनाथ' बहुत सिगाङावनो जादोंमोन ओमफ्राय उनाव Googleadsenseनि थाखायसो जों एप्लाइ खालामनो रोङाखैमोन माने बिदिहाय गोरोंबो गैया आरो इउटुबनि बागै बिदिहाय मिथिफेराबो ओमफ्राय लोगोफोरबो गैयामोन बिदि क्लोज जेनेबा इउटुबारफोर
ओमफ्राय फंबाया माने खालामनानै होदोंमोन एसे एनै खिन्थु जाजोबाखैमोन बेबो खायसे रोङाना ओमफ्राय उनाव बेवाइनि लोगोखौसो खालामनो हरबाय आङो ओमफ्राय बेवहायबो गोनो गोथोमोन जे जागोन ना जायाखै बिदिहाय ओमफ्राय नेयै दा फाइनालि जोंना सफैबाय गुगोल एडसेन्सआ ओमफ्राय गासैबो इउटुब फेमिलिफोरनिसिम स' थेंक इउ स' माच ओमफ्राय बेखिनियानोसै आं बेखिनिखौनो नोंथांमोनजों एकदम शेयार खालामथारनो लुबैनानै दिनै भिडिअखौ बानायनायनि कारना स' होमब्ला ओमफ्राय बेखिनियानोसै आङो बेखिनिखौनो नोंथांमोनजों शेयार खालामथारनो होननानै भिडिअ बानायनाया थ' आसा खालामो भिडिअखौ मोजां मोनगोन होननानै ओमफ्राय थेंक इउ स' माच नोंथांमोना नोंथांमोननि भेलुएबल टाइमखौ दोनथ'नानैब्लाबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय ओमफ्राय भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला लाइक खालाम शेयार खालाम कमेन्ट्स खालाम ओमफ्राय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै हो आरो बेल आइकनखौ प्रेस खालामनानै ला जाहाथे आंनि भिडिअनि गोदान आपडेटआ नोंथांमोनाव सहैयो होमब्ला जोङो बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगो मोनलायगोन आंनि नेक्स्ट भिडिअ होमब्लासिमालासिम मोजाङै था गोजोनै था अनज्लायनानै था ओमफ्राय जनालिखौबो अनबाय था